Hello लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोन गासैखौ चेनेल पिन खेबसेबाव गिबियावनो बरायना लाबोनाय जाबाय लोगोफोर दा लेटेस्ट आपडेट्स लोगोफोर साख्रिनि खौरां नोंथांमोननो लानानै फैलायबाय दे लोगोफोर दा जोंहा साख्रिनि खौरां जाहैबाय आसाम एग्रिकालचार निफ्राय जोंहा गोदानै एग्रिकालचार डिपार्टमेन्टआव गोदानै साख्रिनि भेकेन्सि ओंखारना फैदों दा बिदिखौ जागायनायनि सिगां नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोबानो जाबाय दे लोगोफोर आंनिफ्राय नोंथांनिसिम गासैनिसिमबो गुरैयै खावलायनाय थाग्रोखाबाय दे लोगोफोर जोंहा भेकेन्सिफोराहाय बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय नै डिपुटि प्रजेक्ट डाइरेक्टरावहाय जोंहा 22 जन दं लोगोफोर पस्टआहाय दा बे कन्ट्रेक्चुयेल जब जागोन नोंथांमोना एंगेजमेन्ट जानानै थानो हागोन दा नोंथांमोना पार मान्थ 52,000 सेलारि नोंथांमोना मोननो हागोन क्वालिफिकेशना बिदों दै लोगोफोर नै पोस्ट ग्रेजुवेट नोंथांमोना जाथारनांगोन एग्रिकालचारनिफ्राय नङाब्ला नोंथांमोना एलाइड सेक्टरावहाय नोंथांमोना क्वालिफाइड गोनां जानांगोन बेनिफ्राय मिनिमाम नोंथांमोननि एक्सपिरियेन्स नांबावगौ नै 5 years नोंथांमोना मावखानाय एक्सपिरियेन्स थानांगोन जाहैबाय एग्रिकालचार नङाबा एलाइड सेक्टरनिफ्राय बिटिएम नङानिफ्राय नोंथांमोना 5 years नोंथांमोना एक्सपिरियेन्स थानाय जानांगोन अब्लासो नोंथांमोना एलिजिबल जागोन होननानै बेवहाय लिरनानै होखादों बिनिफ्राय एकाउन्टेन्ट काम क्लार्कनि बेवहाय 18 जन दङ ओमफ्राय कन्ट्रेक्चुयेल जाजोबगोन गासिबो जबानो बेनिफ्राय 30,000 नोंथांमोना बेवहाय नुदों नै ओमफ्राय नोंथांनि फरायनाया बिकम जानांगोन बिकम थानाय जानांगोन ओमफ्राय मिनिमाम नोंथांमोननि एक्सपिरियेन्सआ 3 years बिदों बेवहाय एकाउन्टेन्सिनिफ्राय दा कम्पिउटार प्रग्रामार दं नै 3 नम्बराव 19 जन मोनदों नोंथांमोना ओमफ्राय 25,000 बेवहाय सेलारिया पार मान्थ बिटेक इन कम्पिउटार साइन्स निफ्राय जानांगोन नङाब्ला नोंथांमोना एमसीए खालामनाय जानांगोन 1 year नोंथांमोना एक्सपिरियेन्स गोनां जानांगोन बिटेकनिफ्राय नङाब्ला नोंथांमोना 2 years नोंथांमोना एक्सपिरियेन्स लानाय जानांगोन एमसीआव दा जोंहा नैबेवहाय फार्स्टनि जोंना डिस्ट्रिक्ट लेभेलनिमोन दा नैबे ब्लक लेभेलनि दं जोंहा साख्रिया दा बेवहाय ब्लक लेभेलनियाहाय जोंहा ब्लक टेक्न'लजि मेनेजारावहाय जोंहा 103 जन दङ बे सेलारिया 30,000 निफ्राय स्टार्टिं जागोन ओमफ्राय नोंथांमोना ग्रेजुवेटआहाय जाथारनांगोन एग्रिकालचार सेक्टरनिफ्राय दा बेवहाय होनदों 5 years नोंथांमोना वर्किं एक्सपिरियेन्स थानाय जानांगोन जाहैबाय बेनिफ्राय बेवहाय नैबे नाम्बार 2 नाय नोंथांमोना एसिस्टेन्ट टेक्न'लजि मेनेजार मोनदों 327 जन बेवहाय गोबां बुरजा भेकेन्सि दङ ओमफ्राय 25,000 पार मान्थ नोंथांमोना मोनगोन ग्रेजुवेट जाथारनांगोन नोंथांमोना एग्रिकालचार सेक्टर नङाबा पोस्ट ग्रेजुवेटबाबो नोंथांमोना हागोन बेवहाय ओमफ्राय मिनिमाम नोंथांमोना एग्रिकालचार सेक्टरनिफ्राय 1 year नोंथांमोना एक्सपिरियेन्स थानाय जानांगोन माने मावखानाय बिदों नोंथांमोनावहाय दा बेवहाय रिजार्भेसन पस्ट दं दे लोगोफोरनि बेखौ नोंथांमोना मोजाङै नायना लाबानो जाबाय नेम अफ कन्ट्रेक्चुयेल पोस्ट डिपुटि प्रजेक्ट डाइरेक्टरावहाय नाम्बार अफ 22 जन पस्ट दं दे लोगोफोर बेनिफ्राय एसटिपिफोरा जोंहा बेवहाय साबसिन दं 2 दे लोगोफोर ओमफ्राय नैबेवहाय जोंहा एकाउन्टेन्ट काम क्लार्कआवहाय जोंहा 18 जन बेवहाय मा होनदों जोंहा रिजार्भेसन पस्ट दङ एसटिपिफोरावहाय 2 जोंहा रिजार्भेसन पस्ट दङ बेनिफ्राय कम्पिउटार प्रग्रामारावहाय जोंहा 19 जन बेवहाय टटेल पस्ट दङ बेनिफ्राय एसटिपिफोराहाय 22 जन रिजार्भेसन दङ दे लोगोफोर ओमफ्राय जोंहा ब्लक टेक्न'लजि मेनेजारावहाय नोंथांमोना मोनदों 103 साख्रिनि भेकेन्सिखौहाय बेनिफ्राय एसटिपिफोरा जोंहा 10 जन बेवहाय रिजार्भेसन पस्ट दङ दा एसिस्टेन्ट टेक्न'लजि मेनेजार नोंथांमोना 327 जन मोनदों टटेल दा बेवहाय एसटिपिफोरा 33 दा बेवहाय पस्ट दं दे लोगोफोर दा नोंथांमोना बेखौ गोसोआव लाखिबानो जाबाय दे लोगोफोर दा नोंथांमोननि बैसोहाय लेस देन नोंथांमोनाहाय 21 yearsहाय नांगोन बेवहाय इयार्सआ नङा 40 years दे लोगोफोर बेनिफ्राय नोंथांमोना अनलाइन एप्लाइ फिस दं बेवहाय अनलाइन एप्लाइ खालामनाय समावहाय अनलाइन एप्लाइ फिसआहाय नोंथांमोना 200 नोंथांमोना होनांगोन जायफोरा जेनेरेल केटेगरियावहाय गोग्लैयो बेनिफ्राय जायफोरा रिजार्भ केटेगरि केन्डिडेट्सफोर बिथांमोनाहाय 100 रुपिस नोंथांमोना पेमेन्ट दानांगोन ओमफ्राय जायफोरा बिपिएल आरो पिडब्लिउडि केन्डिडेट्सआवहाय गोग्लैयो नोंथांमोना थाइसेबो एप्लिकेसन फिस होनाङा दे लोगोफोर जेब्ला अनलाइन एप्लाइ खालामगोन अब्ला नोंथांमोना थाइसेबो फैसा होनांनाय नङा दा राइटिं टेस्टआ नोंथांमोना जागोन नै एग्जामिनेसन सेन्टाराहाय जाहैबाय नै गुवाहाटि तेजपुर जरहाट सिलचर बङाइगाव नोंथांमोना मोनदों बेखौ नोंथांमोना नायना लाबानो जाबाय बेनिफ्राय नोंथांमोननि मार्क्सआहाय 100 मार्क्सनि जागोन 100टा कुइसन 1 मार्क करिया बेवहाय नो नेगेटिभ मार्किं होनदों बेवहाय नेगेटिभ मार्किं गैया दा ओएमआर सिटनि ओएमआर सिट टाइप जागोन दे लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना बेखौहाय बल पेन नोंथांमोना बे लाना थांनांगोन नोंथांमोनाहाय दा नोंथांमोनाहाय माखासे इरेजार केमिकेल कारेक्सन नोंथांमोना कारेक्सन फ्लुइड बेबायदि लेटार बेबायदि नोंथांमोना
केलकुलेटर मबाइल फन बेफोरखौ नोंथांमोना इउज खालामनो मोननाय नङा होनदों ओमफ्राय डिउरेसन नोंथांमोननि एग्जाम टाइमा 3 आवार्स नोंथांमोना मोनगोन दे लोगोफोर बेनिफ्राय नोंथांमोननि साबजेक्ट वाइज नोंथांमोननि डिपार्टमेन्ट वाइज जाय नोंथांमोना डिपार्टमेन्टआव जाय साख्रिखौ नोंथांमोना एप्लाइ खालामगोन बेनि साख्रिनि थाखाय एक्सट्रा बेवहाय नोंथांमोना साबजेक्टखौहाय नायनांगोन फरायनांगोन दा बेखौ नोंथांमोना नायना लाबानो जाबाय स्क्रिनशट मारनानै डिपुटि प्रजेक्ट डाइरेक्टरनि थाखाय नोंथांमोना क्वान्टिटेटिभ एप्टिट्युड जेनेरेल इन्टेलिजेन्स एन्ड रिजनिं जेनेरेल नलेज एन्ड रिजनिं जेनेरेल इंलिश कारेन्ट एफेयार्स कम्पिउटार नलेज एग्रिकालचारेल एक्सटेनसन broad based agriculture ATMA and other agriculture department schemes बेनि साबजेक्टफोरखौ नोंथांमोना नायनांगोन बेखौ दा नोंथांमोना स्क्रिनशट मारि नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय बबे डिपार्टमेन्टआव नोंथांमोना साख्रि एप्लाइखौ खालामनो जाय डिपार्टमेन्टआव नोंथांमोना साख्रिनि एप्लाइ खालामगोन नोंथांमोना बे साबजेक्टखौहाय नायनांगोन फरायनांगोन होननानै बिथांमोनहाय बेखौहाय लिरनानै होदों दा बेनो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ लोगोफोरनो शेयार खालामना होलायदो जायफ्रा एलिजिबिलिटि इडुकेसनेल क्वालिफिकेसन क्राइटेरिया गोरोबनाय नोंथांमोना एप्लाइ खालामनानै लाथारबानो जाबाय बिदिखौ आं एसेखिनियाव फोजोबबाय बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअ फिन खेबसेबाव गोदान भिडिअजों लोगोसे लोगो मोनबावगोन थेंक इउ फर वाचिं सि इउ एगेन एन्ड टेक केयार लाभ इउ अल